दुईटा कन्स्टिट्युएन्सी जों नमिनेसन पेपर सबमिट खालामनाय खायसे हांखा 21 महारानी चलागा कन्स्टिट्युएन्सी त्या खायसे हांखा 23 अम्बिनगर आरो नोगा जों दाबोखिनि लगावो अनारेबल CM TT ADC को दङ जों आरो नोगा हारनाय बाङै जों गाबाव आरो थाङा नाय दङ गाबाव जों रिटार्निंग ऑफिसर थाङै जों नमिनेसन पेपर सबमिट खालामनाय सर बाहाय वानसो चिप्रामो थानायनि जे 21 महारानी वो जे कप्लायंगी फायदा माननो जे 26 नि इलेक्शनाव जोंनि आत्मविश्वास दङ जे 21 महारानी चलागां कन्स्टिट्युएन्सियाव जों अबयस्से पाइनाय चिप्रामो थापायनाय सुदु महारानी चलागांया जों आसा खालामो जे अम्बि 23 अम्बिनगर कन्स्टिट्युएन्सियाव जों चिप्रामो थापायनाय अब तो चिनी बुबाग्रानी दागे मुं तो जेकुनु त्रिपुरानी जेकुनु जागा टिकेट मानतन अब निजिनि नगनि हाइकेनो जों सामुमा खायो आरो नगनि हाइकेनो गामिनि हाइकेनो सामुखाय फैगा और तो इसे चिनी एलाकाव जेहेतु रुजा खाब और वो नगनि हाइकेनो मा खायनाय अब बाय अब कुनु डिफारेंस करि नग और माने आगे जेमन थायमाय और हाइकेनो सामु गाहाम मा खायनाय बुबाग्रानी दागे मुंके आबसे आबन बागै चिनी सीके साहेब नानि बनि पारा बाग माबो बनो रेखा महारानी चलागां माने अरो निनि नगं खा अबो निनि जागां खा अबो नों मास नामना हायनि रहमनानि जों निश्चित आशाबादी जेबो तिनि स्वतस्फूर्त चिन बररो फाइबेजाक 100% ओ दुइटा सीट 21 महारानी चलागां 23 अम्पि नगर एसटी कन्स्टिट्युएन्सि कायनिनि नो गोबां बुट बाय जों कप्लायंनाय चिनि चन्दी मातानि मताय बस कांग जों अबो कग्रि कांग जों कनैनो अ जागा एबा सारा त्रिपुरानी 22 থেকে 24টা सीट जों दाबो 24टा सीट हाइचिनि कन्फार्म जों कप्लायंग फायनायनि जों आसा खायो ताबो ते किसा को कासाय दङ जे लोकल कैंडिडेट नि बागे जे ताबुग्रामनादि रामचंद्र घाट हाइरगो लोकल कैंडिडेट मायांगिने खाकयलाय जाक ताय बाक्सा के जे जागा लोकेल नाय आबुनो मानखा आबुनो तुइ के इफेक्ट दांनो तिप्रामो थानि किसो बुटारनि बिसिमो ना आबो बुबाग्रानि दागे बुबाग्रा जे बरनो साय रिखा आबो चिनो वारगेस रं बुचिउ जे आबो हयतोबा किसिजा खुब नि बिसिङो बा किसिजा अंकलायमेनि बिसिङो मुचुकमानो मानलियाबा किसा खाकय लेखा आबो 1-2 दिन बिसिङो तिनि नमिनेशन बाके खाना रंचिमि आबो नर्मेल थांनाय जों जत जागोन खबर नाय दङ आबो कनो इशु दंला अच्छा बीजेपी ओ जागने एमडीसी दंगनि आरो तिप्रामो थाय एमडीसी दंगनि छडागर ताबे बीजेपी कैंडिडेट इफेक्ट देखाय ताम मनसो इफेक्ट अंगला कारण नरनु खना जेबाबे बरक खाइजाक गामि रगमिया रग जेबाबे आनो रिसीव खाइका एमपी ओ 23 एमपी नगर आबो छडागरनि कोनो इम्पैक्ट एमपी ओ खालायगला हामबाय